मबाइल नायगासिनो दङ नै भाई मबाइला मोजां मोजां दंथारो नै रेमनि सायावसो लायो दामा बेलाय माथो बायदि केमेरायाबो मोजां नायनोबो रोंखायाखै बेसेबां रेम बियो माबा 3GB रेमल' होनदां B4 4 4GB RAM ना 4GB RAM itu? mobile gansing dong lalu gak punya asik asing ibu moजां मोना आंथ' नैबे उनजों बुद्रां साइसखायाबो ग्लासखौ नाङो बे साइजआव बिदिनो खालामनांगौ दा ओरैलासै खर'जों ओरै साबसिन फार्स्टआव जों जागोन नैबे मबाइला बेवहाय लायो आंनि aku laban mobila maniaबो नै फैगासिनो दङ होनदो मबाइल लानानै फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय ना नैबावहाय मेचिन गोदान नायनो नागिरदों नायनोसै लोगोफोर नै मबाइल गोदानजों बेबो खेबबाय नै मानिया Tapos mami haye bola kan Kupur kan langsung deh जायगायाव अखा हायाखै होनो लोगोफोर जोंनि हरैसो थिखोना हादों बिराद हादों हरैसो औ ओरैहाय नै गोरान अखायानो हायाखै मेचिन लाना फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय नैबाव थाइजौ एसे नायनोसै लांनोसै थाइजौ लांनो नागिरदों नैबाव नायनोसै हा बार्थडेनि थाइजौ 80 थाखा थैद एसे गोराखौ लाय पर'था जानोसै नै बेखौ दोनदो दा जादो नै बेखौ दोनदो होनदों दा जादो अब्ला लोगोफोरजों जाना लाग्रोनि मोनाबाय नै लोगोफोर जोङो जाखांनानै न'आव थांफिननोसै गिदिरथार सनिबार बाजार नालाय दिनै जोङो थांफिननोसै नै खोमसि जाबायानो